दिनै जोङो बड'लेण्डनि डिमान्ड आरो विदर्भ स्टेटनि डिमान्डखौ लानानै NFSनि बेनाराव दिल्लीनि जन्तर मन्तर कन्स्टिटिउसन क्लाबाव धर्नाखौ जों होदों आरो बेनि गेजेरजों जों सरकारखौ जोङो बेनो गोसोखांहोनो थाखाय जों फैदों कि नोंथांमोननि जे 2014नि जे कमिटमेन्ट आरो बारम्बार नोंथांमोना बड'लेण्ड स्टेटखौ दानानै होगोन होननानै आरो बर' जेंनाखौ थाबैनो फोजोबना होगोन होननानै बुंनायखौ जों बिथांमोनखौ जों एनो खावलायनो फैदों आरो लोगोसे जोङो बिथांमोनखौ नारसिननो फैदों कि दा सम दङ दा समनि गेजेरजों नोंथांमोना बे आलदा हादोर बड'लेण्ड आरो महाराष्ट्रखौ डिभाइड खालामनानै विदर्भ स्टेटखौ दानानै होनांगौ होननानै मानो होनोबा दिनै बड'लेण्डखौ नोंथांमोना जुदि दाना होआबा दिनै गोजोन थासारि माब्लाबाबो इ ओनसोलाव बिखेखकरे नर्थ बेंक अफ ब्रह्मपुत्रआव माब्लाबा फैनाय नङा आरो लोगोसे बड'लेण्ड अंतर्गतआव जे थाबोनाय हाबसन जायि जि एरियाफोर दं आसाम स्टेटनि आन्दाराव बिथांमोनखौबो मोनसे स्पेशल प्रभिजननि अंतर्गत बिथांमोनबो जि बिथांमोननि हानि रैखाथि राजनीतिनि रैखाथिजों लोगोसे बिथांमोननि सोलोंथाइनि रैखाथि हारिमुफोरखौ जौगानायनि रैखाथिखौ होनांगौ होननानै आरो लोगोसे जि कार्बि आंलं आरो ओनसोलाव थानाय बर'फोरखौ SC हिल स्टेटासखौ होनांगौ होननानै बेखौ जों दाबि लानानै दिनै भारत सरकारनिसिम जोङो बे धर्नाखौ जों होफैदों आरो बे पार्लियामेन्ट सेसनावनो भारत सरकारा जुदि थाबैनो मोनसे बिल लाबोनो हायोबाथ' मोजां आरो जे भारत सरकारा इन्टारलकेटरजों NDFजों सावरायबाय थादों बे NDFनि सावरायनायखौ थरबगति खालामनानै आरो बड'लेण्ड सावरायनायनि गेजेरजों इन्टारलकेटरनि सावरायनायनि गेजेरजों बड'लेण्डखौ होनायनि खावलायनायनि दाबिजों दिनै जोंनि जन्तर मन्तराव जोङो नारसिननो थाखाय भारत सरकारखौ जोङो दिनै बड'लेण्डनिफ्राय विदर्भनिफ्राय गोर्खालेण्ड कुकिलेण्डनिफ्रायबो दिनै जों लोगो मोननो हादों बिथांमोनाबो NFSनि बेनाराव जोंखौ मदद सहाय जोंखौ होनाय थानायखौ जोङो मोनदों आरो बेखौनो जों खावलायो दिनै बड'लेण्डआव थानाय आरो लोगोसे बड'लेण्ड अंतर्गतआव जे प्रप'ज बड'लेण्डआव गोग्लैयो जे गवालपारा जा मरिगाव जा गलाघाट जा नगाव जा बिथांमोनाबो फुल फ्लेज सापर्ट होनांगौ जोंनो बड'लेण्ड नांगौ आरो लोगोसे मोनसे UTCनि बाथ्रा ओंखारदों UTCनि बाथ्राया मोनसे पेपार मिडियानि जुगेदि ओंखारनाय मोनसे कनसेप्ट जायो इ कनसेप्टखौ माब्लाबाबो जोङो सरकारा नोंथांमोननो UTC होबाय इयाव UTCनि गेजेरजों सरसंखा खालामनो लुगैदों होननानै जोंखौ माब्लाबाबो जोंखौ बुङाखै जोङो मोनसे आलदा हादोर आर्टिकल 2 and 3 आव जों बिबाय थादों आरो बेजोंनो जों बिख'नानै जों लागोन आरो सरकारा आर्टिकल 2 and 3 आव बड'लेण्डखौ मोनसे 13 नम्बर स्टेट इन्डियान इउनियनाव दा 29 स्टेट जाहैबाय आरो दि 30 स्टेटआ बड'लेण्डआ जानांगौ होननानै जों दिनै मदि सरकारजों खावलायदों जों आसा दङ मदि सरकारनिसिम जों आसा दं इन्टारलकेटर बे माधबनिसिम बिथांमोना जि जोंखौ प्रसिद्धि होदों थाबैनो खामानिखौ बिथांमोना मावनानै होगोन आरो बड'लेण्डखौ क्रिएट खालामनानै बड'लेण्डखौ दाफुंनानै होगोन होननानै आरो लोगोसे बड'लेण्ड अंतर्गत जि सिमाया गोग्लैया संकस सदियाजों जों दाबि खालामदों जि गोग्लैनि जे थाबोगोन बे थाबोनायनिखौबो मोनसे फुल पलिटिकेल राइट्स लोगोसे लेन्ड राइट्स बिथांमोननि थांनो थानायनि हानाय बर' हिसाबै सारा आसामाव स्पेशल प्रभिजननि गेजेराव मोनसे बेबस्था खालामनानै होगोन बेखौ जों आखाबादि आरो लोगोसे NC हिल्स आरो कार्बि आंलंआव थानाय बर'फोरखौबो SC हिल स्टेटास होगोन होननानै आरो पार्लियामेन्टनि गेजेरजों बिथांमोना पास खालामनानै होगोन होननानै जों बिराद आखाबादि आरो आं बेखौनो खावलायो दिनै हाजोन पिपल जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट जानानै सारा प्रप'ज बड'लेण्ड संकस सदियाजों नोंथांमोना आशंका जानाङा दाउट जानाङा आरो लोगोसे जोंनि गेजेराव जे मोनसे हरजन्त्र जे सोलिनानै फैबाय जि बे हरजन्त्रखौ नोंथांमोना फेलें खालामनांगोन बे रायजो राजानि सायावसो मोनसे गिदिर दायित्व होननानै आं बुंनो सानो दिनै जों आसामखौ 50-50 खालामनानै बिजों बिबाय थादों दिनै जोंखौ खेबसेबाव संकससिम बा पार्सनसिम लाखिनो थाखाय जोंनि गेजेराव जोंनि हारिनि गेजेरावनो सोरबा गोदान संगठन आरो सोरखौबा सरकारनाव दा थानाय किसुमान बायदिया गावस्रानानै थांनानै बे हरजन्त्रखौ हेफाजाब हैबाय थादों होननानै जों दिनै नुनो मोन्दों आरो जों दिनै बिथांमोननि दाबिखौ जों खोनानो मोन्दों बेनि थाखाय
बिथांमोनखौ जों फेजेन खालामनांगोन जोंनि दा बे संघर्षआ सलियासिम आरो संघर्षआ सलियासिम जों जेसेबां सानजोंनि सिमाखौ बोलांनो हायो आरो लोगोसे सोनाबाव आरो लोगोसे खोलायाव जि सिमा थाबोदोंमोन बेखौ जोङो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक जि अन्तर्गतआव बे सिमाखौ जों लानानै सरकारजों दाबि खालामदों आरो बिदि सरकारा जोंखौ खौसेथियैनो लाखिनो थाखाय बिथांमोना नाजाबाय थादों आरो बेखौ जों नुनो मोनदों बेनि थाखाय माब्लाबाबो बे हरजन्त्रनि फेलेंनायनि जे हरजन्त्र नोंथांमोना गोग्लैनाङा आरो एसे बिथांमोननि फेलेंनायाव नोंथांमोना माने हेफाजाब होनाङा होननानै आं खावलायो थाबैनो सलुसना जागोन आरो जों आखा खालामो नाथाय जों दिनै नारसिनबाय थानांगोन सरकारखौ आरो नारसिननायावसो जोङो जे मेंनो हायि जों गावनि बोलोखौ खिन्थानो हायोबासो जों खामानिखौ सरकारा थाबैनो जोंनि जेंनाखौ सुफुंनो होननानै जों आखा खालामदों दा बेनि थाखाय आं खावलायो and I appeal to all the people of the proposed Bodoland be claim and peace. We have never said that the Bodoland is only for Boros. Bodoland for मात्र बर' थाखाय नङा होनना भारतनि समाजा माब्लाबाबो बुङाखै कि बर'फोरा थानो मोनगोन जों जिहेतु भूमिपुत्र जोंनि फिसा जोंनि दाबिखौ बिदों आरो सरकारा दासिमबो रिसपन्स होनानै गुरैनो जोंनि समाजखौ समाधान खालामनो थाखाय आग बारायनायखौ जोङो बिथांमोनखौ जों वेलकाम खालामो and we do welcome to the government of India that they have been trying to solve the Bodoland long pending issue of the Boros and I appeal and I urge the government of India that immediately they would create a separate state of Bodoland. Thank you.